नै लोगोफोर दिनै आङो मा जानो नायदों नै बैग्रिखौ नायदो लोगोफोर नै हानिफ्रायनो थायबोयो आरोना दंफाङानो फिसासो नै ओरैबायदि मोजांखा आरो नै फिथाइया आयौ खाजोबनो लुबैलायबाय आङो आयौ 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 जि थायखादों नै माने इथिंहाय बैग्रि लेवा होननाय दंफां दं आरोना ओमफ्राय आङो बागानाव थाङासै आरोना ओमफ्राय बे मोखांनि फांनै दं आरोना नै हानिफ्रायनो थायो नायदो हाबाब बुद्रुलायनाय बेयो फांसे आलदा आरो नै ना ओरैबायदि थायदों बेबो नै फिथाइयानो दाम दामनो मथथे हा नांलायनाय थायो आरोना हा बुद्रुलायखायो आरो नै मोनहांजोब्बाय ओमफ्राय आङो बेयावनो जानो होननानै आङो बानलु संख्रि लाना फैखादों आरो खाना लाग्रोबाय ओमफ्राय जानोसै बिराद थायखायो आरोना नै जानोसै